फुस्थार गामिनिफ्राय आंनि फिसा हिन्जाव फागुन होननायखौ सिमलायाव फरायनो हरदोंमोन। फरायनो हरनायाव बिगुमानाव थादोंमोन। बेनिफ्राय सासे सिख्लाजों थारमाने लोगो जानानै दिनैसिम फैगौ थांनाय समबारनिफ्रायनो दिनै सानबा जालांबाय। जों ओरैबायदि नागिरदो मोनाखै। ओमफ्राय बहा आङो सन्देह खालामनाया आंनि फिसा हिन्जावा बोजा खारना दङ। जों भाबिदो ना लेथ्रा लाइनाव थांदो ना बावबा आलासि जाना दंहैयो जों बेखौ मिथियाखै। बेनि गेजेराव जायखिजाया आंनो फिसा हिन्जावखौ नागिरनांगौ मोननांगौ आंना बेखिनिल' आरो नुयोबाथाय निउसबो नायबर खालामबानो जाबाय। दिनै आङो आंनि गथ' सावगारिखौ नुदों। दिनै इमान नागिरबाय मोनाखै। बेसे ओंखाम रानजाना बेसे नागिरबावनो ओरैबो जाया ओरैबो जाया। बेनि सायाव फंबाय सासे दङ मा खालामनो गावबो दंमोन गथ'खौ मोजां जाथों होनना फरायनो हरबाय। दासिमहालागै सावगारि महरखौ नुबा बेसे दुखु जायो जोङो। रायजो राजाफोरा जाहाथे बे सावगारियाव नुनानै आंनि फिसा हिन्जावखौ जाहाथे मोजाङै बिजिरना हरो बेखौनो खोब